दिनै जों एक्स एनडिपि हिसाबै जों जोबोद खुसिनि खारनानो जाहैबाय जोंनि एक्स एनडिपिआ गोबाव बोसोर आखाइ लानानै हारिनि थाखाय जातिनि थाखाय दिनै बिथांमोना सेन्ट्रेल जेलाव दंमोन। बे सेन्ट्रेल जेलनिफ्राय दिनै मुसलपुर कर्टआवहाय दिनै माखासे जाज बिथांनि दैदेननायावहाय आरो मानगोनां जोंनि पिपि गभर्नमेन्टनिफ्राय पिपि होनाय बिथांनि मुङानो जाहैबाय रन्जित कुमार छेत्री बिथांनि नाजानायावहाय दिनै बे जोंनि एक्स एनडिपि बर' हारिनि थाखाय बर' जातिनि थाखाय गोबाव सम बे जेल जानांनाय दिनै बिथांमोना दिनैहाय बेल मोनबाय बा दिनै गबाय। बिनि थाखाय जोङो एक्स एनडिपि हिसाबै बा इन्डिया फराम एक्स एनडिपि हिसाबै जोङो गिबियाव भारत सरकारनि मानगोनां प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदि सारखौ जोङो धन्यबाद हरदों जोंनि मावथि बिथांमोनखौ ओंखारहोनायनि थाखाय आरो लोगोसे भारत सरकारनि हम मिनिस्टार बिथांखौबो जों धन्यबाद होदों जाहाथे जोंनि दिनैहाय सेंग्राफ्रा दिनैहाय नैबे मुसलपुर कर्टनिफ्राय दिनै 10 जन दिनै सेंग्राफ्रा गबाय आरो बेजों लोगोसे आसा खालामबावदों 24 तारिख जुलाइआवहाय जोंहा क'क्राझारावहाय माखासे 36 सेंग्राफोर दंबावो जेल जानानै दा बिथांमोनहाबो 24 तारिखआव डेट दङ बे डेट मथेनो आरोबाव दिनै जेबो गदों बे आरोबाव 24 तारिखआव जाहाथे क'क्राझारावबो गगोन बेखौ मिजिंथिदों। बेवहाय जोंहा रोजा रोजा धन्यबाद होदों जाय बिथांमोना जोंनि थाखाय दुखु खस्थ' लादों पिपि बिथां मानगोनां रन्जित कुमार छेत्रीया दा बेखौ जों स्पेसियेल थेंक्स होदों। आरो जोंनि माखासे इउनिटि फराम एक्स एनडिपिआ गोबाव बोसोर 2022निफ्राय दिनै मोनसे आफाद संगठन दानानै जों बे इउनिटि फराम एक्स एनडिपिआ जोंनि गासैबो समस्याफोरखौहाय दिनै एकर्डनि माखासे क्लजफोरखौ लानानै दिनै जों नांथाबबाय थादों जुजिबाय थादों आरो आसामनि चिफ मिनिस्टार मानगोनां डक्टर हेमन्त बिस्व शर्मा सारनि माखासे जोंनि एसुरेन्स होनाय बायदि दिनै बे खामानिया साक्सेस जाबाय। बेनिखायनो इउनिटि फराम एक्स एनडिपिनिफ्राय मानगोनां आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हेमन्त बिस्व शर्मा सारखौबो जोङो बिथांनो जोङो थेंक्स हरबाय आरो बेजों लोगोसे मुसलपुरनि चिफ जास्टिस बिथांनिसिमबो जोङो धन्यबाद जासिहरनाय थाबाय।